गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आं दिनै दोंसे खन्थाइ आवरायगोन। बे खन्थाइनि मुङानो जाबाय गिबि मोजां मोननायनि दाहा। बे खन्थाइखौ लिरदोंमोन आंनिनो साबसिन लोगो सारन सर्गियारिया। फैदो जों दानिया बे खन्थाइखौ सिरिबाङै दसे सम हगारसारनानैब्लाबो खोनासंलांदिनि। आं सासे सिख्लाखौ मोजां मोनबाय गिबि खेबनि थाखाय आरो बुंथिबाय। गिबि सानाव खुसिजोंनो आं ओंखाम उखैयाखै, मानोना सिख्लायाबो राजिजों कल खालामदों। साननै नङा सानथाम नङा रायज्लायबाय। बेबादिनो गावनि खामानिखौबो बावलांनाय जालांबाय। गुबुनजों गाज्रि मोनजानाय जाबाय। थेवबो मोजां मोननायखौ खालामबाय आं देरसिन। सानसेयाव खालामो आं अनजालिनो 10 बार कल, नाथाय खेबसे एबा खेबनै फन हमो। मिथियाखै आं मोजां मोननायखौ, जाम्बा गोसोआ हगारसारदों। जेब्ला बिजि बिजि मोनो आंनि कलखौ हमला, अब्ला आंनि मेगनाव मानि मोदै। दिनैसो हमदांनो हाबाय आं, बेनो गिबि मोजां मोननायनि दाहा। एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोना आरोबाव बेबायदिनो खन्थाइ खोनासंनो लुबैयोब्ला नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आं नोंथांमोननि लुबैनाय बायदि खन्थाइ लाबोबाय थानो नाजागोन।